প্রবলেম আজিকালি দেখা যায় সবরে আছে সবৰ ঘৰত হয়তো ক্যাটাৰেক্ট হৈ আছে, ডায়াবেটিছ হৈ আছে, ডায়াবেটিছৰ কাৰণে ডায়াবেটিক ৰেটিনোপেথি হৈ আছে, গ্ল'কোমাৰ হৈ আছে। সবতকৈ বেছি তো মোবাইল এইবিলাক ডিভাইচ ইমান বেছি হৈছে, তাৰ স্ক্ৰীণ টাইম বাঢ়ি গৈছে, তাৰ কাৰণে ড্ৰাইনেছ ইমান বাঢ়িছে বা চকুৰ চশমাৰ পাৱাৰ বহুত বেছি হৈছে। তো প্ৰতিটো ঘৰতে আজিকালি আপোনাৰ চকুৰ প্ৰব্লেম আছেই। তো সেই দিশে আমি মানে এইটো এটা সেৱা আগবঢ়াবৰ কাৰণে আমি এই নতুন প্ৰচেষ্টাটো আৰম্ভ কৰিছোঁ। কেনেকুৱা ধৰণৰ হ'ব ইয়াত চোৱাটো আমাৰ যেনেকুৱা ধৰক চকুৰ জেনেৰেল এক্সামিনেশ্যন যিটো এইটো কৰিম। তাৰপিছত যেনেকুৱা যি ডিজিজ ওলায় সেই ডিজিজ হিচাপে যেনেকৈ যদি ধৰক আপোনাৰ কেটাৰেক্ট আছে, কেটাৰেক্ট হ'লেতো কেটাৰেক্টৰ আৰু বেলেগ ট্ৰিটমেণ্ট এতিয়া নাই, যেনেকৈ অপাৰেশ্যনো কৰিব লাগে। এতিয়া অপাৰেশ্যনটোৰ কাৰণে আমাৰ অত্যাধুনিক প্ৰচিডিঅ'ৰ যেনেকৈ ফেক' ইমালচিফিকেশ্যন এইটো হ'ব। আৰু ফেক' ইমালচিফিকেশ্যন তাতে আমি একদম লেটেষ্ট তাতে ইনজেকশ্যনো নিদিম, ডাইৰেক্ট টপিকেল ড্ৰপ মানে চকুত ড্ৰপ দি অপাৰেশ্যনটো কৰা হ'ব। আৰু ধৰক 2 ঘণ্টাৰ ভিতৰত পেচেণ্ট ঘৰত যাব পাৰিব। একদম মডাৰ্ণ ছিষ্টেমত অপাৰেশ্যন কৰা হ'ব। যেনে আমি গম পাওঁ চকুৰ যদি ডক্টৰ চাব যায় বিশেষকৈ নেপালত হয়, তো নেপালৰ দৰে ইয়াত সুবিধাটো হ'ব চব ধৰণৰ সুবিধা পাব আপোনালোকে। যি পেচেণ্টে যেনেকুৱা ধৰণৰ চকুৰ প্ৰব্লেম থাকিব সেই হিচাপত আমি চকুৰ প্ৰব্লেম সলভ কৰাৰ চেষ্টা কৰিম, ইৰেছপেক্টিভ অফ দেয়াৰ মানে পেয়িং কেপাচিটি। আৰু আপোনাৰ যেনেকুৱা বিচাৰিব এনেকুৱা কৰি আমি কৰাৰ চেষ্টা কৰিম। চকু চোৱাৰ কিবা দিন থাকিব নেকি? পাৰ্ডন? কিবা দিন থাকিব নেকি দেওবাৰ সোমবাৰ? হয়, আমি 6 days a week চকু চাম। হয়, আমি কেম্প কৰিম, কেম্পৰ থ্ৰুদি আমি পেচেণ্ট আইডেণ্টিফিকেশ্যন কৰিম। আৰু তাৰপিছত পেচেণ্টটো আমাৰ ইয়াতে আনি বেছ হস্পিটেল বুলি যদি আমি কওঁ এইটোক, আমি আনি ইয়াতে অপাৰেশ্যন কৰাৰ ব্যৱস্থা কৰিম। যিহেতু আজি প্ৰথম দিন হয় হয়, এই কিবা তাৰ লগত জড়িত ৰাতি কিবা আছে নেকি, স্পেচিয়েল কিবা এটা আছে নেকি? হয়, আজি যিমান পেচেণ্ট আহিব আমি ফ্ৰীত পেচেণ্টক OPD-টো চাম। ঠিক बड'ल नेत्रालय बेखौ खुलिबाय जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना। बेहाय जोंहा इन'ग्रेटर हिसाबै नुजाथिनानै माबायदि मोनदों सार? फंसेथ' खोथा नांगोन, आंनि खोथा फैबाय, आं बेखौ नुनानै गोजोननाय मोन्दों बेखौ बुंनांगोन। नाथाय आं बेनिख्रुइ बांसिन गोजोननाय मोन्दों जे जोंनि दुलाराय बे हालामाव उदालगुरि हालाम दङब्ला बे आं जोंनि उदालगुरिखौल' बुङाखै, सानजा जेसेबां जोंनि बर' मानसि दङ, सोनाबा जोंहा क'क्राझारनि सेर जेसेबां बर' मानसि दङ, बे मानसिफोरा गोबाङानो बर' मानसिफोरनि आं नुदों मोननैसो जाहोनाव मेगननि प्रब्लेमा जायो। दिनै जा डक्टर बिथाङा बुंदों जे 40 yearsनि उननिफ्राय बे जागोनानो, खिन्थु नाथाय आं नुदों खायसे आदारनि जानाय जाहोनावबो बेबायदि मेगननि समस्या जायो। बे मेगननि समस्या जायोबा जों गोजानाव थांनो गोनां जायो। आरो गोजानाव थाङाब्ला मा जायो, खाथियाव जायफोर जोङो सरासनस्रा मोनबाय थानाय डक्टर बिथांमोननि खाथियाव थाङो। आरो जाहोनाव मा जायो, बे प्रपार जाय ट्रिटमेन्ट जानांगौमोन प्रपार ट्रिटमेन्ट जाया। दा बेखायनो आं सान्दों जे जोंहा बे बड'लेण्ड नेत्रालय फैबाय उदालगुरियाव, बेखायनो जोंनि बे हालामनि मानसिफोरा बिनि ट्रिटमेन्ट बिराद मोजां सुबिदा मोनबाय। आरो बेखायनो आं गोरबोनिफ्राय बिथां डक्टर किशोर पाल जाय बिथांनि दैदेननायाव बेयाव सफैदों आरो मदद खालामदों जा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय बुंनांगोन आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि नाजानायाव दैदेननायाव बेयाव फैदों। बे बिथांमोनखौ आं जोबोद साबायखर होदों। आरो बे साबायखर बेखायनो होदों आं जे बिथांमोना थारैनो जोंनि बे हालामनि मानसिफोरनि सुबुंनि मोजां बानजायनानै बे खामानिखौ मावदों। गोदानै बड'लेण्ड नेत्रालया मोनसे आइ केयार सेन्टार बा आइ केयार हस्पिटाल बिमुंजों बे गलमा सकआव दिनै बे गोथार बुब्लियाव बिथांमोना बेखेवनाय हाबाफारि लादों। आरो बड'लेण्ड नेत्रालया परिबार बिथांमोननि जि टीम दङ बिथांमोना जोंखौ हांख्रायदों। गुबुन माहारियारि आफाद, समाज सिबियारि, फोरोंगिरि बायदिसिना बिथिंनि बेयाव गुबुन हारिनि सुबुंफोरा बाहागो लाफैदों। थारैनो बेयो मोनसे गोजोनथाव इनिसियेटिभ। आरो जि उदालगुरि जिल्लानि मोनसे हेल्थ सेक्टराव जि मोनसे आंखाल बा उदालगुरि जिल्लाया एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट हिसाबै गुबुन हेल्थ बिथिंनि अनगायैबो मेगननि बा आइ जि सेक्टर बियो बयनिख्रुइबो आंखाल जानानै दंमोन, जायनि थाखाय सुबुंफ्रा नेपालाव थाङो, गुवाहाटियाव थाङो, नलबारि, तेजपुराव थाङो। दा उदालगुरियाव बिथांमोना जेरैबायदि मोनसे प्रफेशनेल
आरो ससियेल मोननै अबजेक्टिभखौ लानानै बिथांमोना हाबा मावनो थाखाय इनिसिएटिभ लादों आरो बेयाव स्पेसियेलि डक्टर किशोर पाल सिनियर आइ स्पेसियलिस्ट बिथाङा गुवाहाटियाव प्राय 30 बोसोर खामानि मावबाय थारैनो दिनै गोजोन थासारि फैनायनि उनाव बा जोंनि ओनसोलाव मोनसे नर्मेलिटी फैनायनि उनाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायनि मोनसे बिथिंजों बिथांमोना खामानि मावनो नागिरदों बेखौ लानानै जों थारैनो गोजोननाय मोनदों आरो मिजिं थिदों जे बेयाव गोबां जोंनि मेगननि जायफोर जेंना जों थांनाय आगस्ट दाननि 23 आरो 30 थारिखआव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो उदालगुरि कलेजाव मेगा हेल्थ चेकआप केम्प खालामदोंमोन जेराव आयुर्वेदिक कलेजनि गोबां डक्टर फैदोंमोन बेयाव आइ स्पेसियलिस्टबो दङमोन जायफोर मेगनजों जेंनायाव भुगिनानै दङ गोरिब गुन्द्रा न'खरनि जायफोर जोंनि आइ आफा रायजो राजा मेक्सिमाम टेरिजियाम आरो मेक्सिमाम केटारेक्ट जेंनाखौ बिथांमोना फोरमायदों आरो बिनि उनाव जों मिथिनो मोनबाय जे जोंनियाव मेगनखौ लानानै गोबां माखासे बेबायदि माने थासारियाव बा बेमाराव भुगिनानै दङ जायफोरा स्कप मोनाखै दा बेखायनो बड'लेण्ड नेत्रालया जि माने फेमिलि दङ बा बिथांमोननि जि सिनियर डक्टर दङ जों बिथांमोनखौ हांख्रायदों जे नेपाल बा गुवाहाटि बा गुबुन गुबुन जायगानिख्रुइ बेयाव एसे खम रेटआव जाहाथे खालामना होनो हायोबा प्रफेसनेल दिगखौथ' बिथांमोना लाखिगोन खिन्थु एसे रेटखौ खमायनो हायोब्ला आरो ससियेल सार्भिस मोनसे जि अबजेक्टिभजों आयुष्मान भारतआव जायफ्रा रेशन कार्ड दङ जायफ्रा BPL दङ जिहेतु गभर्नमेन्टआ मोनसे स्किम लन्च खालामदों आरो बिथांमोना बुंदों जे जायगा जायगा जोङो माने आइ केम्प खालामगोन आरो बै केम्पफ्राव जों मानसिफोरखौ मटिभेट खालामगोन काउन्सिलिं खालामगोन आरो बेयाव मानडेनिफ्राय फ्राइडेसिम बिथांमोना OT खालामगोन अप्ट'मेट्रिस्ट थागोन हाई माने टेक्न'लजि एडभान्स टेक्न'लजि बेयाव माने अपारेशननि माने बेबस्था दङ मेगन नायनायनि डिजिटाइज बेबस्था दङ बेखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों दा बेखायनो आं सानो जे तामुलपुर उदालगुरि सनितपुर बे गुवार ओनसोलखौ बे माने रिमोट एरियाखौ आरो गोग्लैसोनाय बे एरियानि जेसेबां जेंना दङ बेखौ जाहाथे बिथांमोना फाहामनायनि थाखाय बेबस्था लायो आरो बे मोनसे जोंनि माने गोदान माने बड'लेण्डनि बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव मोनसे गोदान माने एनेक्सार होनना बुंनांगोन मोनसे गोदान फोनांजाबनाय आरो बिनि गेजेरजों थारैनो जोंनि ओनसोला हेल्थ बा मेडिकेल सेक्टराव जों एडभान्स जाबावगोन जोंनो गोबां बेबायदि माखासे नांगौ आरो गोबाङा दिनै गोबां फोरमायदों जे बेयाव मोनसे नार्सिं हमनिबो प्रयजन दङ मोनसे वेल इकुइप इनफ्रास्ट्राक्चारनि प्रयजन दङ दा बर' एकर्ड बा पिस एकर्डनि गेजेरजों माखासे इनस्टिटिउट जों मोन्दों आरो बिनि अनगायैबो बिटिआर सरकाराबो हेल्थ सेक्टरखौ माखासे बिथिङाव दिनै नायगासिनो दङ थेवबो जोंहा डाक्टारनि आंखाल नार्सनि आंखाल हस्पिटाल दङ मडेल हस्पिटाल सिभिल हस्पिटाल दङ खिन्थु स्पेशलाइज डक्टर गैया बे थासारिफोरखौ जों दाबो माने थिग खालामनो हायाखै दा बिनि थाखाय आसाम सरकार बिटिआर सरकारा खामानि मावनांगोन आरो बेबायदि प्रफेसनेल आरो ससियेल मोननै अबजेक्टिभ लानानै नट अनलि प्रफेसनेल ससियेल अबजेक्टिभ लानानैबो जुदि आवगायबोयोब्ला थारैनो जोङो डेफिनेटलि वेलकाम खालामगोन गोजोन्थों बे पिउरलि प्राइभेट मोनसे इन्स्टिटिउसन बिथांमोना जों जि फोरमायदों खिन्थु बिथांमोननि अबजेक्टिभा जाबाय प्राइभेट इन्स्टिटिउसनब्लाबो बेयाव फिस आरो बाखि खरसा थागोनब्लाबो ससियेल मोनसे अबजेक्टिभ बिथांमोननियाव दङ आरो बेखायनो आइ केम्प खालामनाय बिथांमोना बेयाव जोंनो फोरमायदों बा आयुष्मान भारतनि आन्दाराव फ्रि अफ कस्ट बेसेन नाङै ट्रिटमेन्ट होनाय अपारेशन खालामनाय बेखौबो जोंनो फोरमायदों आरो गुबुननिख्रुइ एसे जिखिनि बिथांमोननि फिस थायो बेखौ एसे खमायना होनो हायो नामा बे बाथ्राखौ जों आपिल खालामनाय बायदि बिथांमोना बिनि सायाव नोजोर होगोन होननानै जोंनो फोरमायदों बिथांमोना जोंनो फोरमायदों दिनै आरो गाबोन साननैनि थाखाय माने बेसेन नाङा जासे बेयाव चेकआप जागोन आरो जिखिनि माने ट्रिटमेन्ट खालामनांगौ बेखौ खालामनाय जागोन होननानै बिथांमोना एसे सिगाङाव जोंनो एनाउन्स होदों गोजोन्थों हेल्थ सेक्टराव गोबां जोंनो नांगौ जोङो जिखौ मिथिबाय जे मेडिसिन स्पेसियलिस्टनि अनगायैबो बन आरो जइन्ट जोंनि बांसिन 50+ माने आइजो आरो जोंनि बिफा बैसोनि बिमा बैसोनि बिथांमोननियाव जइन्ट आरो माने जि बननि समस्या दङ आरो बेबायदि गोबां माखासे थासारियाव दिनै गोलैनानै दङ केन्सारनि थासारिया दिनै बारा जादों गोबां जायगायाव केन्सार इन्स्टिटिउट खालामदों खिन्थु बियो दाबो साफिसियेन्ट माने मेनाराव ट्रिटमेन्ट होनो हानाय केपासिटियाव जायाखै दा बेखायनो किडनिनिफ्राय लानानै लिभारनिफ्राय लानानै केन्सार पेसेन्टनि संख्याया बारायदों बे जोंनि थाखाय साननो गोनां आरो बेखायनो हेल्थ सेक्टरखौ जों जुदि मोजां खालामनो हायोबासो जोङो हेपि माने वेल माने हेल्दी हेल्थ जोङो थांना थानो हागोन आरो बेखायनो
सरकारनि फारसेनिफ्राय जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ बेखौ मावफुंनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो। गोजोन्थों।